खुलुमबाय, आं जगत दैमारि। नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। बर' थुनलाइ सानजों लोब्बा लाखिनानै तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएशनआ बर' थुनलाइ सान फालिनायजों लोगोसे बर' सावथुन नायनाय हाबाफारिबो लादों। बेयाव दिन्थिनो लादों देग्लाय बोसोरावसो दिहुनजानाय मोनसे समायना बर' जारिमिनारि सावथुन सिंखाय। बे सिंखाय सावथुनाव आंबो फाव खालामदों। दायो बे सिंखाय सावथुनखौ नोंथांमोनजों आंबो जयैनो नायनो थांनो थाखाय थियारि जाबाय। ओंखायनो गासैखौबो बर' थुनलाइ सान 16 नभेम्बर 2025 रबिबार सानखालि GHMC माल्टिपार्पस फांसन हल, कपानपाल्ली, थान्डा, हायद्राबाद, तेलेंगाना बे थावनियाव नोंथांमोनखौ गासैखौबो फैनानै जोंनि सिंखाय सावथुनखौ नायफैनो थाखाय आं खावलायहरबाय आरो नोंथांमोनखौ गासैखौबो मोजाङैनो लोगो मोनजोबगोन होननानै आं आसा खालामबाय। गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा डक्टर हिमालय बसुमतारी। आं हायद्राबादाव थायो। दा आं हायद्राबादनि DRDO साख्रि मावनानै गासै फेमिलिजों बेयावनो थायो। आंनि गुबै न'आ चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनीनि पानबारियाव। दा जों हायद्राबादाव थाफैनाया अलमस्ट 20 इयार्स जाबाय। दा दिनै खुलुमबाय बयखौबो। आं फनिन्द्र गयारी। दासान्दि हायद्राबाद सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव इक'नमिक्सनि प्रफेसार साख्रि मावगासिनो दं। आं उदालगुरि जिल्लानि आहमाखा गामिनि मानसि। हायद्राबादाव थानाया 24 बोसोर जाबाय। खुलुमबाय नायगिरि रायजो राजा नोंथांमोन बयखौबो UN ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। हेपि दिवाली आरो कार्तिक फोरबोनि बयखौबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय आंनि चेनेलनिफ्राय। थ' नायगिरि रायजो राजा नोंथांमोन, जोंहा 16 नभेम्बर फैगासिनो दङ। बे मास जोबनायनि उनाव फैबाय थानाय 16 अक्ट' खालि एबा 16 अक्ट' खालि नभेम्बरनि जोंहा बड' थुनलाइनि गोथार जोनोम सान एबा बर' थुनलाइनि फाउन्डेसन डे। बर' थुनलाइ फाउन्डेसन डेखौ जों हायद्राबादावहाय नैथि खेबनि थाखाय गाजा गोमजा खुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। थ' बेनिखायनो जों बयखौबो खावलायो नोंथांमोना फैनो हागोन, जाय हायद्राबादाव दं आरो जाय बिथांमोना बेंगलराव खाथियावनो थायो बिथांमोना फैयोब्ला फैनो हागोन। बेयाव आलासिफोरा गोबां दं। जोंहा बुंनो थाङोब्ला जोंहा जोंनिनो बर'नि फिसा हायद्राबाद इउनिभार्सिटियाव सासे प्रफेसार सार दं। बिथांमुङा जादों फनिन्द्र गयारी सार। आरो बिनि उनावबो दङ जोंहा बर'निनो फिसा डक्टरेट, बिथांनि मुङानो जादों सारनि मुङा जादों डक्टर हिमालया बसुमतारी। सारा DRDO खामानि मावो। DRDO होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो, डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन। बियो मोनसे भारतनि मावखुलि मोनसे। बे भारतनि मावखुलिया जादों डिफेन्स एन्ड रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेसन। बे DRDO बुंनाय जायो शर्ट फर्माव। बेहाय गोबां बुस्थु बानायनाय जायो। हिमालया बसुमतारी सार, बिथाङा चिरांनिफ्राय आरो बिथाङा हायद्राबाद बे DRDOनि केम्पासावनो थायो। बिदिनो गोबां खामानि मावो बिथांमोना। जेरै जों बुंनो थाङोब्ला भारतनि रौनिया हान्जाफोरनि बेरफ्रुग्रा मुवाफोर बानायो, बायदिसिना बिथांमोना डेभेलप खालामो। थ' बेफोरबायदिखौ जों बारा ससियेल मिडियानि गेजेराव रायज्लायथाव जाया। थ' बेखायनो जोंहा टपिकआव फैलायदो। जोंहा आरो गोबां रौनिया हान्जाफोराव खामानि मावनाय एबा बिथांमोना रिटायार्ड जानाय बिथांमोना बेहाय गोबां सुबुंफोरानो थायो। जों बर'निनो आगोमा बिथांमोना। थ' बेनिखायनो बयबो फैबानो जाबाय। जोंहा बे हाबाफारियाव गोबां सुबुंफोरा मोजां स्पिचफोर होगोन, मोजांफोर बिबुंथि होगोन। बेनि भेलुएबल बिबुंथिफोरखौ खोनासंनो मोनगोन। आरो जोंहा बिदिनो दामनाय देनाय थागोन। जाय बिथांमोना गावनि सेल्फ रोंगौथि दङ, बेजों बिथांमोना रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। बे जोंनि स्टेजाव जिथुनाखि जोंहा दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय जोंनि कालसाराव दंखायो नालाय, जों बेखायनो मोसानोबो नांगोन, मेथाइबो खननो रोंनांगोन, थ' दामनो देनोबो रोंनांगोन। थ' बेनिखायनो नोंथांमोना नोंथांमोननि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय थाब थियारि जाना थाखा। बयखौबो खावलायहरनाय थाबाय। जोंहा
दामगिरि दङ, सिफुं दामगिरि दङ, भारतनि रौनिया हान्जानि एबा डिफेन्सनि इन्सट्रुमेन्ट टिचार बिथाङा इन्सट्रुमेन्टफोर फोरोङो। थ' बेनिखायनो नोंथांमोना थाब थियारि जा, जोंहा बिथाङा सिफुंबो दामगोन आरो गोबां गोबां मेथाइ खोनासंनो मोनगोन आरो दंखायोआनोसै मेथाइ खनग्रा। आरो जोंहा बेजों लोगोसे जोंहा हरावहाय जोंहा बर' सावथुन दिन्थिफुंनायनि मोनसे हाबाफारि दङ। बे बर' सावथुना जादों सिंखाय बड' फिल्म, सिंखाय बड' आबुं सावथुन। बे बड' सावथुना गोदोनि बर'नि आबै आबौमोना माबादि रायजो जाबोनाय बे सिनेमानि गेजेरजों जों नुनो मोनगोन बैनि दृश्यफोरखौ, माने बैनि पिक्सारफोरखौ जों नुनो मोनगोन जे जों बर'फोरा, जोंनि आबै आबौमोना माबायदि बै समाव रायजो जायोमोन, थिग बिदिनो बिथांमोना सेबखांदों। बे फिल्मनि गेजेरजों बिथांमोना जों बर'नि गोदो गोदायनि रायजो जानायनि दृश्य एबा पिक्सारफोरखौ जों नुनो मोनगोन, जिथुनाखि जोंहा गोबां हिस्ट'रि दङ आगोलनिफ्रायनो। थ' बेनिखायनो जों बे मुभियाव जों नुनो मोनगोन आरो बयखौबो लोगो मोनलायलायगोन। बे मुभिया जोबखांनायनि उनाव जोंहा जानाय लोंनाय थागोन। जोंनि बर'निनो फेभरेट डिश होनबा जोंहा अमा बेदराथ' थाखानांगोन। थ' बेखायनो अमा बेदरबो थागोन। बेजों लोगोसे जाय बिथांमोना अमा जाया बिथांमोननो थाखाय जों दाउ बेदरनि थाखाय बेब'स्था खालामदों आरो जाय बिथांमोना दाउबो जाया बिथांमोननि थाखाय पनिर संनानै होगोन होननानै माने गनायथि जादों जोंनि टीमावहाय। थ' बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो, बयबो फैगोन, बयखौबो लोगो मोनगोन आरो जोंहा आसामनिफ्रायबो माखासे सानैसो फिल्म दिन्थिनो समाव बिथांमोना फैगोन, माखासे सानै साथामसो आर्टिस्ट बिथांमोनखौबो लोगो मोनगोन। जाय सावथुननि दिहुनगिरि बिथां प्रडिउसार बिथाङाबो फैगोन होनना जों मिथिनो मोननाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन, बयबो फैलायबानो जाबाय। गाजा गोमजायै जोंनि थुनलाइनि जोनोम सान एबा थुनलाइनि फाउन्डेसन डेखौ जों गाजा गोमजायै बारहोहरनो आरो जों बर' राव हारिमु थुनलाइखौ जों मोजां मोनग्रा हिसाबै जों आगोमा बर' हारि होननानै जों सिनायथि होनो सानदोंब्ला, बे गेरेमसा हारिजों होननानै सिनायथि होनो सानदोंब्ला, जों जोंनि कालचारखौ, जों जोंनि हारिमुखौ जौगाहोनो होनना सानदोंब्ला जों बयबो आगानसे आगानै जों आवगायबोनांगोन। बेखायनो बयखौबो गुरै खावलायहरो, नोंथांमोना जाय जाय हायद्राबादाव थायो, जाय जेसेखि गोजानानो जा सानसेनि हाबाफारि ला। जाय बिथांमोनहा खामानि दं बिथांमोनाबो गावनि खामानिखौ दोनथ'नाब्लाबो जोंनि बे हाबाफारियाव नुजाथिफैगोन होनना बयखौबो गुरै खावलायनानै लिंहरनाय जाबाय आरो बयखौबो लोगो मोनना आसा फारिनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। जाय बिथांमोना आसामनिफ्राय नायदों नोंथांमोनाबो बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे जों जोंनि बे मोजां इनिसियेटिभखौ जों बेफोरबायदि मोनसे फिसा फिसा स्टेप लानायनि गेजेरजों जोंनि राव हारिमु थुनलाइ, जोंनि कालचार, जोंनि सोदोमस्रिफोरा जोंखौ गुबुन हारिफ्रा मिथिनो मोनगोन। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खालामनानै शेयार खालामनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय, बाय बाय।